नै जोंनिया बड'लेण्ड टाइगार बिथां लोगो मोनलायदों जोंनि गामियाव फैदों माबा बिपिएफनि मिटिं मोनसेबो नुवाखै फुंनि 7टानिफ्राय गिदिंबाय मोनसेबो एकदम बिपिएफनि मानसिबो नुवाखै कारजलयबो नुवाखै। खुलुमबाय लोगोफोर जोंहा बड'लेण्ड टाइगार आदैया जोंहा हाग्रामा सारखौ मा बुंदों लोगोफोर नोंथांमोना खोनासंबानो जाबाय गोसो होनानै जा डेन्जार बुंखादों नोंथांमोना भिडिअखौ नुगासिनो लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय। नै जोंनिया बड'लेण्ड टाइगार बिथां लोगो मोनलायदों जोंनि गामियाव फैदों बिथाङा गिदिंदोंमोन इलेक्सन नायदोंलै हावाफोरखौ ओरै गिदिंजोबना नायबाय आदसा फुरा गिदिंजोब्बाय जोंनिया बे समस्थियाव जलेननि समस्ति गिदिंजोबना नायबाय गथाय एकदम माबा बिपिएफनि मिटिं मोनसेबो नुवाखै फुंनि 7टानिफ्राय गिदिंबाय मोनसेबो एकदम बिपिएफनि मानसिबो नुवाखै कारजलयबो नुवाखै मोनबो मिटिंबो नुवाखै इयाव नंगौना नङा बाथ्राया बाथ्रायाथ' नोंथांमोनासो गिदिंबाय नोंथां जा बड'लेण्ड बिथां बड'लेण्ड टाइगार बिथां आंथ' जेनेबा पार्टिनि हानजानि मानसि नङा नोंथांमोना गिदिंदो नोंथांमोना नुबोबाय माबायदि नुबोखो आं मिथिया नोंथांमोननि एक्सपिरियेन्सखौ बुंदो। हावा मोजां इउपिपिएलनिया सरकार दाखाबाय दे इउपिपिएलआ टेनसन गैला सोरबा जुदि खाना जायोबा जाग्रोनो हानाय जाना थाबाय बमा गावनोबो हानाय जाबाय। आं जेबो बुंला खिन्थु आङो गेजेरनि मानसि दै लोगोफोर आं जेबो बुंनो हालिया माने आं जास्ट जोंनि बडेकानि न'आव हाबफैदो बिथाङा ओमफ्राय आं दसे लोगो मोनबाय रायलायबाय बिथाङा कारजिखौ माने जोंनि न'खराव माने दोंखायो ओरै दोंखायो नै कारजि दंफांफोर स्टलस खालामोमोन ना जों मोनसे समाव बिटिसिआव बिथांखौ आङो दिनै लोगो मोनबाय एसे मोजां नांदो दा बिथाङा बहा थायो बहा मा खालामो आं मिथिया दै दा बिथाङा एसे दसे फोरमायसिगोन आरो ना। क'क्राझाराव थायो हाग्रामानि खाथियावनो खिन्थु हाग्रामाया आंखौ नुवा हाग्रामाखौनो नुबाय थायो आङो इ मा खालामो मा खामा इ आंखौ गियोना हाग्रामाया बेखायनो आंबो बारा नुजाया इदि आंखौ नुबा आरो माबा हाइ प्रेसार जाना थैना थाबा दिगदार जागोन ना जाबाय दे थेंक इउ। अके लोगोफोर नोंथांमोना बे दहायनि ससे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ नङा होनबा दिनै जोंहा बड'लेण्ड टाइगार आमायसिया जोंनि गेजेराव फैनानै नोंथांमोना मा बुंदों नुखाबाय होनबा दहायनि ससे भिडिअआव नोंथांनो फुल डिटेल्स खोथानो थांगासिनो दिनै जोंहा बड'लेण्ड टाइगार आमायसि माने गोबाव समनि उनाव फैनानै बिथाङा दासान्दि इउटुबाव बारा हगारला भिडिअ ओमफ्राय बिथाङा फैगोन माने एसे सम नेबावगोन बिथाङा फैगोन ओमफ्राय एसे प्रब्लेम जाना दं भिडिअ लाबोथ'वाखै खिन्थु बिथाङा दाबो आगोलनि बायदिनो जस दोङो दाबो बिदिनो बाथ्रा बुङो नोंथांमोना दहायनि बे ससे भिडिअ नुखादों होनबा बिथाङा देग्लायबो खाटांनो जोंहा इउपिपिएल सरकारा प्रमद सार सरकारा देरागोननो माने हाग्रामाया नै दा 5 बोसोरनि सरकार दादों खिन्थु बिथाङानो बिराद माने गोबां केलेंकारि खालामदों ओमफ्राय दाख्लै एसटिनि बायदिसिना बाथ्रा बुंनाय फोसावदों नङा होनबा एसटि बेपारि बायदिसिना बिदि गोबां बाथ्रा बुंदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे दहायनि जयन्त बर'ना मा फेसबुक पेज दं नोंथांमोना बिथांनि सायाव इन्टारभिउ लानाय नुखादों होनबा बिथाङा मा बुंदों होनबा नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय बिथाङा लायनो हाग्रामा सार माने क'क्राझारावनो थाहैनो ओमफ्राय हाग्रामा सारा माने गियोनो बिथांखौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनाय नुदों ओमफ्राय क'क्राझारावनो थाबावोसोनो ओमफ्राय बिथांनि एड्रेस सोंदोंमोन बिथाङा माने अबेनि मानि ओमफ्राय बिथाङा बुंदों लायो क'क्राझारावनो थाहैनो ओमफ्राय हाग्रामाया नुवा माने गियोनो हाग्रामा सारा गियोनो माने जोंहा बड'लेण्ड टाइगार आदैखौ ओमफ्राय लोगोफोर मा होनो दा जोंहा बड'लेण्ड टाइगार आमायसिया आगोलनि बायदि जेरै जस दं बिदिनो दं लोगोफोर ओमफ्राय दाबो बिथाङा इउपिपिएल सापर्टार ओमफ्राय दाबो इउपिपिएलनि जानानै गोबां बाथ्रा बुङो ओमफ्राय नोंथांमोना सोर मोजां मोनो जोंहा बड'लेण्ड टाइगार आदैखौ मोजां मोनना मोना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय सोर जोंहा बिपिएफ दोलोनि मानसिफोराथ' बिथांखौ नायनो हाखाया नङा होनबा ओमफ्राय इउपिपिएलनि मानसिफोरा बिथांखौ बिराद सापर्ट खालामगोन बायसा मोनखायो नङा होनबा जेखिजाया लोगोफोर नोंथांमोना देग्लाय नै दा गोबाव बारा सम गैखाला क'क्राझार समस्तियाव सोर देरहागोन सेवालि मेदाम देरहागोन ना जोंहा लरेन्स इस्लारि सारा देरहागोन ओमफ्राय माबायाव जोंहा दिपेन बर' सारा देग्लाय अदालगुरि समस्तियाव गेलेदों होनबा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय आं दिपेन बर' सारखौ एसे देरहागोन बायसा आसा मोन्दों ओमफ्राय मुसलपुराव जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्टआव राकेश बिथाङा देरहागोन ना देरहाया मिथिला आरो नोंथांमोना सोर अबेयाव देरहागोन अबे समस्तियाव कनफिडेन्ट दोङो खोथा हरबानो जाबाय नङा होनबा
ओमफ्राय आं बिदि देरायनाय बाथ्राखौ उनाव बुंबाय थासिगोन बिनि बेलेग कन्टेन्ट लाबोगोन लोगोफोर नोंथांमोना जिखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच